हाबा जानो थांनो ओंखारदों औ जोङो लोगोनि रिम झिमनि हाबा दैफाङाव दैफां मासकुटि आं बारा मोजां मिथिया दे गामिनि नामखौ खिन्थु दैफां होननानै मिथियो आरोना दैफां मासकुटि औ थांसै लोगोफोरजों जमा थांसै लोगोफोर बिराद गोबावनि उनाव लोगो मोनगोन ना बिराद मोजां मोनगोन आरोना दिनै गोसोखो देखायलांसै नोंथांमोननोबो नायलांबाय थादो थांसै नाइस मेकआप चलो हामसु मोनलायलायदो आरोना गावखौनो हायनारि मोनानाव दंफैयो आंनि लोगो नै मालाय बिस्राना गार्डेना बिराद मोजांखा रसबो जि मोजां येल्ल' रस रेड रसबो दं थिंथ' नै बिबार गोजा बिबार बागान बिउटिफुल भेरि बिउटिफुल हनै नेगासिनो हायनारि नोंखौ नुबावनोसै थिं लोगोफोर मोनफैबाय जोङो ओमफ्राय हाबैनोसै दायो हाबायाव लोगोफोर ज' फैबाय नायहरदों हनिफ्राय जायगाया बिराद मोजां जादों पार्किंनि थाखाय देलाय मोनफैबाय चलो वेलकम टू रिमझिम एंड डांसरांस वेडिंग सेरेमनी चलो खोमसिनो इसोरखौबो लाना होनो गरम फट'शूट नामा very beautiful decoration look खालामाखै खालाम दा हरावसो मोजां नुगोन स्टार्ट शुरू हो जाओ Ada nang apa? Classmate malah aja ya anakku lah. Ada baba. Sampai deh. Maya. Video. Sama Smita. Bye bye. Good night. Mata Smita bye. बाय बाय गुड नाइट आज अच्छा था रात दिन रात दोनों बहुत दिनों के बाद ना शादी बहुत अच्छा था खाना अच्छा था बाय बाय हायनारी नायलाय
Bye bye. Maha. Ang kanay. Bye. Ada sedih menjawab. Ada sedih menjawab next tau. Next tau. Beli ke sasini dong. Bini aku thang nasi. Jam baru. Jam. Akiba Murbiya. Jam dia. Bye.